आरो बे रंजालि बैसागु होनब्लानो जोंनि जिथु गोसो, बे गोसोआ जोंहा बहुद रंजाखाङो, मोसानो गोसो। खोब मोजां जादों। आरो बेनिफ्राय बबेबा ओरैनो बिदिनो ओरैनो इमसनजों जों ओंखारनाय बायदि नुदों। जों बेखौ लासैनो कारेक्सन खालामनानै मोजां खालामनांगोन। स्पेसियेलि जिथु आर्टिस्ट हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव माने 420 बे दंखायो, खिन्थु बिनि गेजेराव दिनै जोंनियाव 210आ फैदों। बैसागु होनब्लाथ' बियो जोंनि बर' हारि माहारिनिनो मोनसे जिउ सोलेरजों मोनसे सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो। आरो बे रंजालि बैसागु होनब्लानो जोंनि जिथु गोसो, बे गोसोआ जोंहा बहुद रंजाखाङो, मोसानो गोसो जायो। बोराइ बेन्थ', सेंग्रा सिख्ला, उन्दै गथ'फोरबो गासैबो माने रंजानो गोसो जायो। दा बेनिखायनो दिनैनि जिथु माने बैसागु फोरबो खुंनो लानाय चिरां जिल्ला बिसाया, बे जोबोद गोजोनथाव जादों। आरो बेखौ दा बेजों लोगोसे माखासे बादायलायनायबो लादों बिसोरो, बादायलायनाय लोगोसे आरो बिदिनो जयैनो गोदान गोजाम मोसानाय माबा लादों, मोसालायनाय। बे जिनिसा बहुद मोजां जादों, आं गोजोननाय मोनदों। आरो भबिसतआव जाहाथे दिनैनि जिथु बिसानि जिथु चिरां जिल्लानि जिथु माने दिनैनि खुंनाय, बे खुंनायजों लोगोसे बिसानि जिथु खामानि मावनांगौ, बे उनावहाय जाहाथे गाहामै गाहाम जाहाथे मावलांबाय थानो हायो, साबसिनै साबसिन जाहाथे जोङो मोजाङै दैदेनलांनो हायो, आं बेखौनो आसा खालामो। नोंथांखौ सावथुन मुलुगाव एसे माबाफोर सावथुन मुलुगाव आजिखालिथ' माने जोंथ' सिनियर जाहैबाय, सिनियर मस्ट होनजायो जोंखौ। 86निफ्रायनो खालामबोनाय, जायखिया सिगाङाव आङो जेनेबा 25थासो सिनेमा बानायबाय। आरो दाखालिसो मोनसे बावखुंग्रि मेला जाब्ला 12 थारिखआव बाहाय मोनसे मुहुरत जादों, थेंफाख्रिनि सायाव मोनसे डकुमेन्टारि। जोंहा बेखौ दाजेन होननाय जोंहा फंबाय दाजेन, बिथाङानो प्रडिउसार, डाइरेक्सन बेनो होगोन। दा बेखौ हयथ' उनावहाय बावैसोनो उनावहाय बे सदा जाबाय थासिगोन। दा बे आरोखि। आरो आंनि जिथु सिनेमा जगतआव दा खम जानाया जाहैबाय, दा गोदान गोदान मोनसे टेलेन्ट लानानै गथ'फ्रा बहुद मोजां मोजां फैगासिनो दङ। दा बे हिसाबै माने जोंनि एसे माबाया एसे खम जालांनो हमदों आरोखि। नाथाय गागिफोरखौबो नांगौ जायो दे सावथुनाव। नांगौ, नांनाया नांगौ। माने सिनियर थायोब्ला एसे माने उन्दै उन्दै जायफोर जाखांफुनाय गथ'फोर, बेफोर मोनसे साहस मोनो। आरो दा सिनियर थायोब्ला गथ'फ्रा एसे मोजां मोनसे माबाजोंबो माबायो, सोनारो। आरो बिसोरनि जिथु कुवालिटिनि जिथु माने माबा, बेफोरो सोनारो आरो। आलायारन सिनेमाखौ खनसे गोबारै आखाइ गोबां मानसिफ्रा खबनानै बरायनो थाखाय आं गुरै खावलायदों। बिथाङानो दिनैसिमबो जाहैबाय राफोदाय बसुमतारी, गोमाना बिथाङा बिजनिनिफ्राय जोंनि हांख्रायनायाव। बेखौ आङो खबर लाबाय थादोंमोन। दा बिथांमोनहा हयथ' मा अबस्थायाव मा जाना दङ, आं बेखौ बुंनो हाया। दा बिसोरो माखासे माने फाइनान्सारफोरजों, ससाइटिजों आरोखि, बिसोरो जायफोर लायग्रा, बिसोर रायलायबाय थादोंमोन। दा उनावहाय मा जाखो, आं बेखौ खिन्थु मोजां खबर मोनाखिसै। आरो दा बेसो। नाथाय बै समाव चिरां जिल्लाखौ फोरबो फालिनाय, दा नोंथाङा मिरु जोंना आफादनि आफादगिरि डाइरेक्टर जानानै हिसाबै, स्क्रिप्ट राइटार हिसाबै रजेन नार्जारियानो। माबायदि जागोन? जोबोद मोजां। बिथांमोनहा माने बोगदादखौनो बुंदो, बिथांमोनहा खुब स्ट्रं आरो बे खामानि मावनायाव आरो खौसेयै दङ बिथांमोनहा, लोब लोब ओंखारबोदों। जोबोद जोबोद मोजां जागोन। बे हारिमुखौ लाखिनायनि, गुबै हारिमुखौ लाखिनानै फोथांनानै फोजौनायनि बिथांमोना लामा लादों। बे जोबोद मोजां, साक्सेसफुल जागोन। जाबा जा, जायाबा ओरै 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 खालामनानै जाहोथारगोन आं होननाया। बैसागुखौ जोङो सिगाङाव नुयोमोन, माने आलाय जाब्रेयै फालियोमोन। खिन्थु दा जों बेखौ मोनसे सिस्टेमाव लाबोनो नागिरदों आरो लाबोबायबो। मोनसे फट' बेखौ जोङो माने रंजानाया जोङो लोङै जायैसो सिगाङाव रंजानाय जायोमोन। दा खिन्थु लोङा जाब्लानो जोंनि गुबै हारिमुखौ लाखिनानै जोङो रंजानाय, जों बेखौ सिस्टेम खालामदों। दा जोबोद मोजां। हारिमुखौ ओम खारथारि फावगिरिफोरनि बांसिन दायथ' थायो, दिन्थिनानै हारिमुआव माबायदि खामानिखौ मावजानांगौ? दा जोङो माने जों स्किल पार्सन जों बानायनांदों। सिगाङाव कुवालिटिनि आर्टिस्ट जों खालामग्रोगोन, बेनि उनाव जोङो सिस्टेमजों थांगोन। स्किल पार्सन होनब्ला माने अट'मेटिकेलि बे मोजां जालांगोन। आर्टिस्टफोरखौ जोङो सिगां मोजां खालामग्रोगोन, रोंगौथि गोनां खालामगोन, बेनि उनाव जोङो सिस्टेमजों थांगोन। आरो होनब्लानो जोंनि हारिमुवा डिसिप्लिन जागोन। हारिमु जों बे पलिसिखौ लादों। दङमोन, बेखौ बहननो हायाखै कर'ना जानायनि थाखाय। बेखौ जोङो इनस्टिटिउसननि थ्रुयै माने जोङो फोथांनानै फोजौगोन। बेखौ बे थ्रु इनस्टिटिउसन। बर' महरगिरिफ्रा सिगांनिफ्राय दा माबायदि जौगानानै दं? बेथ' माने साडेन डेभेलप थारमाने बे गभर्नमेन्टनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखैब्लाबो बिथांमोना गावबा गावनि नाजानायजों जोबोद मोजाङै जौगाबोदों, आं बेखौ फोथायो। आरो बेनिफ्राय अलरेडि जोङो दा क्लाइमेक्सआव दङ, माने एडपसननि खोथा। जोङो बर'फ्रा लेंगुवेजखौबो गुबुननि लेंगुवेजखौ ओरैबायदि गोरलैयै आजावनो हायो, सोलोङो, ओमफ्राय रोंगौथि रोङो। आरो बिदिनो कालसारावबो जोङो दा जेरावबो गुबुन गुबुन कालसारखौ जों एडप्ट खालामनो नागिरदों। दा जों बेखौ लासै लासैनो जोंनि गुबैखौनो, what is we have our existing, जों बेखौ लानानै जों जौगागोन आरो। माखासे फिसा फिसा प्रडाक्सनफोरा सर्ट भिडिअ दिहुननायनि नामाव माने समाज बेरेखा बायदि फिल्म माबा स्ट'रि बानायगासिनो दङ, बेनि सायाव मा बुंनो सारा? बेखौ जोङो दा नुदों जे सोरबा सोरबा खोब मोजां जादों आरो बेनिफ्राय बबेबा ओरैनो बिदिनो ओरैनो इमसनजों जों ओंखारनाय बायदि नुदों। जों बेखौ लासैनो कारेक्सन खालामनानै मोजां खालामनांगोन। लोगोसे मा मा एक्टिभिटि लादों? सिगांग्रो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि साफ्रोमबो सोद्रोमा आरो जोंनिनो माने माखासे मस्ट सिनियर आर्टिस्टफोर बिथांमोननिसिम सिगां खुलुमनाय जासिग्रोबाय। माने जों फार्स्ट बे सेकेन्ड जिथु नैथि रंजालि फोरबो फालिनाय जाहैबाय, खार'ना जाहैबाय माने जोंनिया माने आर्टिस्टजों आर्टिस्ट लोगो हमलायनाय मेन बे लादों जों माने। ओमफ्राय सेकेண்டआ जाहैबाय जोङो माने उन्दैया गिदिरखौ खुलुमनाय, बोर होलायनाय आरो बेखौ लादों। ओमफ्राय स्पेसियेलि जोङो मोनसे बैसागु जिथु जों बर' हारि हिसाबै जोङो गोमालांनो हमबाय। जिथु सिगाङावथ' नों खाम, जथा, सिफुंजों जायोना मोसानाया, खननानै बिदि मोसायो। दाथ' बिदिखौ बारा इउस खालामला। बे हिसाबै जोंखौ लाबोफिननो थाखाय जों खाम, जथा, सिफुंजोंसो जोङो खननानै मोसागोन। ओमफ्राय लोगोसे देमसि लाफादों जोङो। देमसिखौथ' मिथिखायो, दानि मानसिया मिथिनो हमला, खिन्थु जों बे प्रग्रामखौ लाफादों, खारन बेनो दानि उन जोलैफ्रा माने बेखौ मोनथिथों, नायथों। जुदि माने देमसिया माने गोदो माबायदिमोन बेखौ देखायफिन। बेबो खुगाजों खननानै मोसागोन स्पेसियेलि बे आरो। ओमफ्राय ओरैनो जों मोनसे लाबावदों, माने बे जयैनो माने गोदान गोजाम रंजानाय जिथु जोङो लुबैयोना, जेनेबा सानैल', जेनेबा जों लिंहरनानै इनभाइट खालामनानै गोदान गोजाम ज' रंजागोन आरो दिनै बेखिनि आरो माबाया। चिरां जिल्लायाव दासिमाव बेसेबांसो सावथुन मुलुगाव बाहागो लानो हादों? दाथ' बुंनो थाङोबा बुहुद जाबाय जोंनियाव। दा दिनैथ' फैदोंआनो, बुहुद इनभाइट खालामनाय फैजोबदोंआनो फ्राय। दिनै उनाव 500 जन मानसियानो फैदों आरो ना। ओमफ्राय बाव स्पेसियेलि जिथु आर्टिस्ट हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव माने 420 बे दंखायो, खिन्थु बिनि गेजेराव दिनै जोंनियाव 210आ फैदों, माने फैगासिनो थायो, दा सफैजोबाखै, फैबावगोन आरो। एकटिनिया होननानैबो बुंनाय जायो, नङा होमबा ना एकटिनिया?